बरिया बरिया जाना दं माथो खाथाव नै जोंनालाय साफादा खानांसिगोन खानो जाबाय लोगोफोर आं माने दिनै भिडिअ खालामा सानदोंमोन खालामनांगौ जाबाय आरो एसे माथो खालामनो आंबोलाय एसे आबो एसे एनै मोजां जायो आरो भिडिअ खालामनो मोनबाथ' माने फुङावनो आंखौ सासे लोगो माने कल खालामनानै लेंहरदों माने खामानि दं होननायखाय माने आंबो थांबाय आरो थांनानै ओमफ्राय बुंबाय आरो माने सोंदोंमोनबो आं सोंबाय आरो गावनि माने पार्सनेल खामानि दं आरो मोनसे स' बेखौ आं दिन्थिनाय जायासै स' बेजों लोगोसे गारिखौबो माने सार्भिसिं खालामनांगौ होननायखाय आरो सार्भिसिंबो खालामबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबासो बुजिगोन माने भिडिअखौ थ' बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो थ' बेखिनियानो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन नेसनाव गासिखौबो बरायबाय स' दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों स' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलां आरो दिनै मायाव थांगोन आं जेबो मिथिया माने सासे लोगोआसो आंखौ लिंहरदों आरो मायाव थांनो नागिरदों मिथिया आरो थ' दा थांनानै सोंहैनोसै स' दिनैनि ब्लगखौ आं नायलांगोन होनना आसा थाबाय आरो लोगोसे ब्लगखौ आरो इन्जय खालामफा स' बेखिनियानो स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर दा जोङो मोनफैबाय थ' मोनफैनाय माने आङो स' डाइरेक्ट फैनानै माने आं लोगोनाव सोङो माने लोगोआ माने एसे पार्सनेल खामानि दं आरो माने बेखौ माने बुंथ'जाला माने पार्सनेल खामानिखौ दा ओमफ्राय लोगोआ फैनायबा जेरै डिलाराव माने गाव गारिखौ सार्भिसिं खालामो स' दा सार्भिसिं खालामनोसै थ' नोंथांमोनाबो लोगोसे नायलांफादो बेनो थ' नै लोगोनि स्कुटिया बेनो सार्भिसिं खालामथ'वाखै दासो खुलिदों नै दासो 10ता जादों टाइमानो दासो मालफोरखौ बोस्रांगासिनो स' लोगोफोर मास्क गाननाया बिराद इम्परटेन्ट थारदै मास्क गानथारनांगौ नोंथांमोनहाबो गान स' बेलेगाव बाहेरायाव थांबाथाय बाहेरायाव नोंथांमोनहाबो मास्क गानथार एकदम आरो सेनिटाइजारफोर बाहायथार स' बेखिनिया बारानि सायाव बारा जागासिनो कर'नानि थाखाय नोंथांमोनहा मास्क गान बिराद साखोन सिखोनै लाखि स' बेनो आं बेखौनो खावलायो Ano tuh di bawah lagi ya? Solvo na itu? Solvo. Stress tinggal di rumah tu. बिनि लकेसना
बेयाव दं आरो माबा श'रुम आरो बिनि नामखौ आं देखायगासिनो नोंथांमोना दं नोंथांमोना नायबानो जाबाय ज' नै बिराद सार्भिस खालामफैदो दे बोले गोदान लांफैयाखै रावनिबो थ' नै श'रुमनि नामा बेनो नै नितिश मटर टिभिएस कम्पानि थ' बेयो लकेसना जाहैबाय टिहुआव दं टिहु थ' लोगोफोरनि दा सुखांबाय गारिखौनि दासो जाबाय थ' सुनायानो जाजोबासै गारिया थांनानै सुनोबो हायासै जानो जाद्रा थांसै आरो माथो खालामबाय थानो नेनो बाबाय आरो थांफिनसै नै बेसे थांखो मबाइल डाउन सार्भिस खालामनायाव नै टटेल 315 थांबाय 315 थांबाय थ' लोगोफोर जोङो दा सार्भिसिं खालामखांबाय दा जोङो थांनोसै दा जोङो पाठशाला टाउनाव थांनो नागिरदों दा एसे शपिं खालामनो नागिरदों एसे ड्रेसफोर बायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबोसे नायलां दा जोङो नै पाठशालायाव फैबाय पाठशालायाव दा दखानाव मुलि लादों जोङो 12,000 नांगौ बेखौ 12,000 सोरनोबा सैमा नांगौबा नै 12,000 नांगौनो Hotel Mayoran Roshi Rislani Pusat lagi boleh kan ini nanti Korea Kena deh kena deh. थ' लोगोफोर दा जोङो ड्रेसखौ बायखांबाय ड्रेसखौ बायनानै दा जोङो हटेलाव एसे माबा माबि जानो नागिरदों स' ओंखामबो उखैबायना थ' जाना लानोसै थ' लोगोफोर बे नुहुरनाया जाबाय यामाहानि श'रुम बियो दा जोङो न'आव थांफिननोसै स' बोथोराव बिराद गरमथार आरो सान्दुंबो गोसा स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय